हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बनायनो जासिहरबाय लोगोफोर दिनैहाय जोंनि आइनि मोनसे प्रग्राम दङ आरोना श्राद्ध लास्ट श्राद्ध जोंहाय दिनै जों 2 इयार्स कमप्लिट जाबाय आइ थैनाया दा बेनिनो जाहोस्रांनाय एसे भिडिअ क्लिप लाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दा बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै那个对不起，我你说。那头。ของคำจากกระด้างขนมเค้กGo. Nhưng không lên. Đứng thẳng ra khá mà. Đứng thẳng qua. Mà bay Indo. À mà bây giờ. 내가 이렇게
Thank you.